गोबां मानसियानो जे जोंहा नैबे फन रेकर्डिं रायलायनाय आरोखि, गोबां मानसियानो नुखादों, नङा होमबा? मानो होनबा फेसबुकनि गेजेरजों गोबां मानसियानो नुखादों। आङो अब्लाबो नैबे भिडिअखौ लानानै फैदों, मानो होनोबा सोरबा सोरबा नुयो, सोरबा सोरबा नुवा नालाय, बिनि थाखायनो लानानै फैनाय जायो। आरो जायफोर गोदान नायदों चेनेलाव, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय, जाहाथे इउटुब चेनेलाव थाब थाबैनो सहैनानै नुनो मोनो। बिदिबा दिनैनि भिडिअखौथ' नुखाबाय, बेखिनियानोमोन आरोखि। Thank you. बेलेगा जेबो खालामनो हाया, नैबे सामिलासो हागोन। दोनदो दोनदो, सानैबो दोनदो। मा इलाय, मा होननाय जादों नोंना? हा? सोरजों रायलायगोन दे बुंदो एबार। मा सोरजों? ओइ खोनासं जसना, नों जोंनि रायलायनायावनो साननानै नाय आरो हमनानै मोनदां, मिथिबाय? बेयाव आरो सोरजों रायलायगोन सोरजों रायलाया बेखौ सोंनांगौनि जेबो गोनांथि गैया। नोंहाबो दङ गोरोन्थिया। मिथिबाय, आंहाबो खोथा दङ इयाव। अ नोंहाबो खोथा दं, माने नोंबो माने सोलेरजों सोमोन्दो गेलेबाय। गैला ओं। गेलेबाय। नोंबो बुजिदो। गेलेबाय। आं दा नों जेरै बुंदों आंबो बिदिनो। अ चेलेन्ज चेलेन्ज, नैबे सामिलिया चेलेन्ज। आं दिनैनो दानो दबथायखौ फोजोबनो हायाबा मानसियानो नङा। नोंलाय नों दबथायखौ लानो? दबथायखौ लानो ना? दबथायखौ आंबो लाया, नोंनोबो होआ। नै बियो फोजोबगोन। सामिलि बायदि मानसिजों जेनग्रा गैया रावबो। नैबे सामिलिया रावजोंबो जेनफेरना थायाखै दिनैसिम। आरो जेननानै थाग्राबो नङा। मानसि नङा आंबो बिदिनो नों बायदिनो, आंबो जेनना थाग्रा नङा, मिथिबाय? औ जेनना थाया नालाय आंजों फै, आंजों सेराव फै। जायो, आं दाबो थांनो हायो, नों मा सानदों? फै फै आख' फै। ओमफ्राय नोंलाय मा नोङो बेखौ नाङा होननानै गारना थांनानै बेलेग सेंग्राजों लाइन मारिनानै ओमफ्राय दा नागिरफिनदों नोंखौ? आंखौ ना आं नाङा होनना गारना थांदों, आंजोंनो फन रायलायबाय थायोमोन, आं गारनानै थांदों बेखौ। मा खोथा बेलाय? ओइ दबथाय लाजिनो रोङाखै नामा नोङो गुन्दा? नों गारना थायाखै माने? आं गारनानै थांदों, आं गारना थांदों होननानै नोंजों रिलेसनाव गैयामोन नामा? ओइ बैथाला। मानोथो सैया सैया खालामनाय? ओमफ्राय नोङो नोंनि न'आव गोदान आं सैया सैया खालामदों न'आव। आं सैया सैया खालामदोंमोन, आंनि अख्राखौ बियो मिथिखायो, मिथिनानैबो दा आंखौ उल्था फानदायदों बियो। आंनि अख्रा आंनि गियान देखायनायखौ बियो मिथियो, खिन्थु बियो आंखौ दा उल्थासो फाख्रायबावदों। ओइ दबथाय लाजियाखै नोङो? आंनि अख्राखौ नों मिथिखायो। हाब मा मिथिनो दे, ओमफ्राय दाख्लै मा होनदों दे, जोहोलावजों जोहोलाव लायना सोरखौ लागोन होनना बुंदोंमोन दे, नों जोहोलावखौसो लागोनाखै नामा? हा? बेयावबो हमनो हायो नोङो आंनि गोसोआव मा दङ। मा हमनो हानो दे, ओमफ्राय बिदि बेलेगखौ लागोन होनजानानै नोंखौ मोजां मोनफिननो गोसो नामा जाखो? देलाय नोंल बुंलाय। बिदि बुंजानानैबो नै बे सामिलिनि गोसोआव दङ, नों मा बिसिथो बुजिनो नोंलाय? आं मावगोन ना नोंखौ? नाय नोङो नाय, नों दा मा बुङो बुंनानै लाखा, नैबे सामिलियासो मावगोन। नोंनि जिउखौ दिनै फोजोबनो हायाबा आं मानसियानो नङा। सामिलि नङा आङो, सामिलि नङा। नोंबो गोसो गैयै सेंग्राखौ जबरजस्ति खालामनानै गावनि लानानै। आं रावखौबो गोसो गैयै सेंग्राखौ आं दा मोजां मोनफिननो सानाखै, खिन्थु आं बिनि लाइफखौ बरबाद आरो जिउ सिलिंखार खालामनो हायाबा नैबे सामिलिया मानसियानो नङा आङो। मोजां सिख्ला, बिदियानो मोजां सिख्ला, मिथिगौ? आं मोजां सिख्ला, आं मोजां सिख्ला नङा। आं बुंखादों, आं लोगोफोरनि सिगाङावबो प्रमिस लाबाय, मन्दिरावबो प्रमिस लाबाय, बुंखादों आङो दबथायनि जिउजों दबथायनि माबाजों चेलेन्ज गेलेगोन, दबथायनि जिउ लानानैसो आं थैगोन होननानै बुंखादों, मिथिगौ? नै बेयो दायनिगिरि जानो हागौ, दबथायनि दायनिगिरि जागोन नै बियो, नायबायल था बेसेबां नायलांदों नोंसोरलाय। दबथाय लाग्रा नोङो, ओरैनो सिख्ला सा आंजों बादिनो फैदों। बेसेबां गोबाव मोजां मोनलायखो नोंसोरलाय? साननैसोआवनो इसेबां खोथा बाहायनो रोंनो? SMS थुदों दबथाय? माबे केसाव आंजों देरहानो नोंलाय? हा? दोनदो दोनदो। माबे केसाव आंजों देरहानो नोङो? बुं। दोनदो दोनदो दोनदो। आंजों खनबेसे उन्दुनाय बुं। दोनदो दोनदो। आंजों खनबेसे उन्दुनाय बुं। आंजों लिप किस जानाय, आंजों गोबानाय, आंखौ कमप्रमाइस खालामनाय, नों खनबेसे खालामनाय बेखौ बुं। गैथाला। दा मानो बुंनो हायाखै? मिथिबाय? दानो हरनांला। दा मानो बुंनो हायाखै? नोंनि जिउखौ दिनै फोजोबनो हायाबा आं मानसियानो नङा। नोंनि हिनजावालाय बेसेबा रोमै रोमै गोजानावसो दं, नैबे सामिलिया सेरावनो दं। आंजों बादिनो फैदों। आं बुंखादों आंनि बयफ्रेन्डआ सोरबा सोरबा गार्लफ्रेन्डजों लानांगौबा फार्स्ट टाइमनिफ्रायनो रायलायजेननायनिफ्राय बुंखादां। आरो बेखौबो बावनानै गुबुन सिख्लाजों सोलेरनि सोमोन्दो गेलेदों, आखाइ होदों, कमप्रामाइस खालामदों, लिप किस खालामदों। बाब बाब बाब। जाबाय जाबाय जाबाय, दोनदो दोनदो। सिख्लानाव गोलैया बे दाया, खिन्थु आं सेंग्राखौसो, सेंग्रानि जिउखौ फोजोबनो मोनबानो आंहा गोजोननाय मोनबाय, लाइफआनो साक्सेसफुल जागोन आंहा।